नै लोगोफोर रिपर्टखौ मोनबोबाय। गथ'नि अजना जाहैबाय 3 केजि 205 ग्राम जाबायनो। बे माबाया उइकआ 37 ओमफ्राय सानब्रै बिदि आरोखि रिपर्टआ एकदम। हेलौ गाइस, खुलुमबाय। आंनि गोदान भिडिअ फिन मोनसेबाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबावबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। दिनैहाय जोङो डाक्टारनाव थांनो नागिरदों चेकआप खालामनो थाखाय। मानोना सन'ग्राफि खनसे खालामहैनो नागिरदों। दाख्लै खनसे सन'ग्राफि खालामनायाव माबा गथ'खौ बेलथायबाय होनना मिथिनो मोन्दों। माने उल्थामोन नालाय थिग जाबाय होनना मिथिनो मोन्दों। दा दिनै बेखौनो खनसे कनफार्म खालामहैनो नागिरबावदों आरोखि। ओमफ्राय आंजोंनो समानमोन आरो मानसिया। ओमफ्राय बेनाबो माने दिनै जाबाय आरो बेना हिनजावसा। दा बेनि जानायखायनो आंबो गोसोआव एसे गिखांनाय मोन्दों। दा बेनि थाखायनो आंबो डाक्टारजों खनसे कनफार्म लायबावनो नागिरदों। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो। दा मा होनो लोगोफोर, आंना गोदोनायाव सिथर जाजोबदों। नै गोदोना बिखा, मोखाङावबो जादों, एसे नानेखाबो बेरदों। मोदोमनि थाखाय जादों होनदों डाक्टारा। बे उन्दै जाखांबानो गासिबो हामजोबगोन होनदों आरो। थांनो ओंखारसै होमबालाय। ओंखारबाय नै बावथारला टाइमा। आं गिगासिनो दं गोसोआव। 10 दिनसोल'सै आंनाबो। डाक्टाराथ' 18 थारिख हरदों नालाय। ओमफ्राय बावथारला फुरा एक्साइटेड जों नेगासिनो दङ माला फैयो। बेबि बय फैयो, बेबि गार्ल फैयो। स' नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांबाय थादो। नों जा डिस्टार्ब ना मानसिया। रुको डाक्टार नायग्रा माबायाव सफैबाय जों, फार्मासियाव। नै नाम हरखाबाय। माखौ नायजानो समाय गैखाला। नाम थिखोबाय। खय नाम्बाराव होनदोंमोनलाय? 1 नाम्बार। लोगोफोर नायजाखांबाय, दा रिपर्ट नेगासिनो दङ। रिपर्टआ बैयाव मोनो। मा मोनदों रिपर्टआव नायनोसै। ओरैनोथ' बांद्राय टाइम गैला होनदों। जेब्लानो सायो अब्लानो लाबोनो आरो। दा नायनायसै। साजाजोब्बाय लोगोफोर फुजानि। आंहाथ' मोनजाफैनाय नंला, बेरायफैनो मोननाय नंला फुजायावनो। दुखुनांथाव बाथ्रा, नाथाय जानायखौ जागोन बिहरनानै। दख'नाफोरानो फसायानो। आंखौ दाबाव दख'नानो बियो। लोगोफोर नांगौबा अर्डार खालाम। कत' दामा बेसेबां? 1800नो। आंखौ दाबाव दख'नानो बियो। फाथ्लाथ्ला दख'नाया। नै लफाय दख'ना लानो सानदों। मा गोजासो, कालारानो गैया, मोननैल' कालार। ओइटु ब्लेक टु डे टु बे लफाय नामा? फ्रि मोननायसो। नै बे मोननैल' कालारानो। दख'नाया मोजां। दा अबेखौ लानो कनफिउस जादों। कड़े कौन जाना पड़ेगा वही कर दूँ। नै दुर्गा फुजानि साजायबाय। फालं नायफैदों नै, बक्स फालं मा लानाय जायो बेरायफैदों।
प्लास्टिक टिफिन बिलि बिलि दख'ना लाबोबाय आं नै खेवलाय खेवलाय मा होनोमोनलाय लफाय लफाय नङा नैबे जोमग्रा दख'ना होनो बे बिनानावनि जोमग्राया बेना ब्लाउस गैया बेना ब्लाउसआ बायनायसो मिलायबायना नै मुलि हरदों नै थायरडनि मुलि थायरड मोननानै ओमफ्राय भिटामिन हरदों नै खमजरि मोनदों होननानै ओमफ्राय नै बेखौबो हरदों आरो टेब्लेटफोर हरदों मेला टेब्लेटफोरबो हरदों नै मोननै मोनथाम रोखोमनि जालांबाय थानोसै नै लोगोफोर रिपर्टखौ मोनबोबाय गथ'नि अजना जाहैबाय 3 केजि 205 ग्राम जाबायनो बे माबाया उइकआ 37 ओमफ्राय सानब्रै बिदि आरोखि रिपर्टआ एखदम साबानो लाबोदो टाइमा जाखाबाय बिदि होनदों आरो 20 तारिखसिम टाइम हरदों होनब्लाबो नायनोसै दा माला जायो नेनानै थानोसै नोंथांमोननो शेयार खालामलांबाय थागोन आं स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।